सेवलि महिलारि बिथाङा बिएलटिनि माबा दैदेनगिरिमोन ना बड'फाजों खामानि मावदोंमोन ना बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। आच्छा सेवलि महिलारि बिथांनि सर्स अफ इनकाम बिपिएफनि अबस्थाया जोबोद गाज्रि। गतिके बिथांमोना आइटि सेलाव गाज्रि आरो नंखाय फोसावनायनि बादै जेबो अपसन गैला। बेखायनो इउपिपिएलनि बिजाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर बादगु आफादगिरि बिथांखौ बिपिएफनि आइटि सेला सानफ्रोमबो टारगेट खालामनायखौ नुनो मोन्दों। जोङो स्पष्ट जोङो इउपिपिएल हिसाबै सिंगेलि केन्डिडेट होदों। जों रावजोंबो बर्तमान रावजोंबो जोङो आथिङाव आरो आखायाव हमलायाखै, मानोना रायजो राजाजों जों दङ। रेहन दैमारि बिथांनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो, फिसालाखौ डाकुसो खालामनो नागिरदो ना गुन्दासो खालामनो नागिरदो ना नेतासो खालामनो नागिरदो, गावनो कनफिउस बिथाङा। खिन्थु मोनसे बाथ्राया क्लियार जे बिपिएफआ नेपटिज्मखौ जायगा होबाय। जुदि मालाबाफोर कुइसन खालामोबा मोजां मानसिफ्रा नेपटिज्मखौ बर'नि पलिटिक्सआव जायगा होग्रा मानसिया सोर होननानै बुङोब्ला एक नम्बरावनो हाग्रामा महिलारि आरो रेहन दैमारि बिथांनि मुङा फैगोन। बिपिएफनि अबस्थाया जोबोद गाज्रि। गतिके बिथांमोना आइटि सेलाव गाज्रि आरो नंखाय फोसावनायनि बादै जेबो अपसन गैला। बेखायनो इउपिपिएलनि बिजाथि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर बादगु आफादगिरि बिथांखौ बिपिएफनि आइटि सेला सानफ्रोमबो टारगेट खालामनायखौ नुनो मोन्दों। जोङो स्पष्ट जोङो इउपिपिएल हिसाबै सिंगेलि केन्डिडेट होदों। जों रावजोंबो बर्तमान रावजोंबो जोङो आथिङाव आरो आखायाव हमलायाखै, मानोना रायजो राजाजों जों दङ। दा बेफोर बाथ्राखौ एसे गोजानाव दोननानै बिपिएफनि जिथु पावार लबि केरेक्टार बेखौ रायजो राजाफ्रा नटिस खालामबाय थादों। माखासेया गावसोरो दिनैनि तारिखाव इएम थाखानानै मिनिस्टार जाखानानैबो आरोबाव एमएलए जानायनि जिथु सिमां, बे सिमांखौ सुजुनानै बिथांमोना फाग्ला बायदि रोनावगासिनो दङ। ओरैबायदि पावार लबिसोला जादों। सोरबा रबिराम नार्जारियानो होन, सोरबा रेहन दैमारियानो होन, सोरबा सरन बर' बिथाङानो होन। रेहन दैमारि बिथांनि बाथ्राखौथ' मा बुंबावनो, फिसालाखौ डाकुसो खालामनो नागिरदो ना गुन्दासो खालामनो नागिरदो ना नेतासो खालामनो नागिरदो, गावनो कनफिउस बिथाङा। खिन्थु मोनसे बाथ्राया क्लियार जे बिपिएफआ नेपटिज्मखौ जायगा होबाय। जुदि मालाबाफोर कुइसन खालामोबा मोजां मानसिफ्रा नेपटिज्मखौ बर'नि पलिटिक्सआव जायगा होग्रा मानसिया सोर होननानै बुङोब्ला एक नम्बरावनो हाग्रामा महिलारि आरो रेहन दैमारि बिथांनि मुङा फैगोन। नोंथांमोना आसरित जागोन। आसरित घटना, सान्थना बर' जातिनि थाखाय, जाय मानसिया जातियाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैमारथारा। आच्छा सोर मानसिया 37 बेंक एकाउन्ट थानाय मानसि, बे मानसिया रायजोनि माबा मोनसे दायबद्धता रेसपन्सिबिलिटि बुजिगोन होननानै दिनैनि तारिखाव अथ'स' मानसिफ्रा हमदांनो हायाखै। मानसिफोरनि एकाउन्टआ मोनसे मोननै थायो, नाथाय सासे सिएमनि बिसिया दिनै 37टा एकाउन्ट दङ। जों नायदों, जों नुदों जे बिएलटिनि बै समनि माखासे मुंख्लंफोरानो गोबांफोरा सिबायफोरा खस्थ' जानानै दङ, सोरबा बेराम आजारजों भुगिनानै दङ। बिथांमोना नांगौ बायदि इस्टाब्लिशमेन्ट मोनाखै। अब्लाना सेवलि महिलारि बिथाङा बिएलटिनि माबा दैदेनगिरिमोन ना बड'फाजों खामानि मावदोंमोन ना बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। आच्छा सेवलि महिलारि बिथांनि सर्स अफ इनकामा मा? सर्स अफ इनकामा मा? गासैबो बर' रायजो राजा मिथिनो लुबैदों। सर्स अफ इनकामा मा? 37 एकाउन्ट थालायलायनाय आरो बिथांनि जि सालायनाय गारि, आसरित जागोन रायजो राजा बिथांमोना खोनानानै। बिथांनि सालायनाय गारिनि दामा 1,40,00,000 बेनिख्रुइ बांसिन। आसरित। दा बै 1,40,00,000 गारि दङ, बेखिनियावथ' सोरबा मार्टियारफोरनो बिएलटिनि मार्टियार बिथांमोना एसेबाबो अनसुंथाइ होनो हागौमोन। जाय मानसिया मोनबो इनकाम सर्स गैया, एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जाव बिसि जानायनि थाखायनो जुदि 37-40टा बेंकनि एकाउन्ट जुदि मोननोबा बा बिथांमोननियाव थायोबा, बर' जातियालाय मानो आन्दलन खालामदोंमोन? हाग्रामा महिलारि बिथांनि हिन्जावा 37टा एकाउन्ट लाथों,
1,40,00,000 गारि सालायथों नांगौनिख्रुइ बांसिन हा थाथों जागाय जागाय हा आसुरित सम्पतिनि आंनियाव लिस्टआ दङ बोरैबा नांदों 5,47,72,816 केस फैसायावनो दङ एकाउन्टनियाथ' आलदासो आरो गुबुन सम्पति बिथांजोनि मुङाव थानाय खोथायाथ' आलदा खमसे खम गारियानो 32 खान दङ लिस्टेड गारियासो मुङाव थाखानायासो आरोबा सोरबा सोरनि बंस'नि मुङाव सोरनिबा फंबायनि मुङाव बिदानि मुङाव बिहामजोनि मुङाव सोरनि मा दंबावो बर' जातिया खाफाल मोनदा मानो हाग्रामा महिलारि बिथांखौ शिब बानायदोंमोन जातिनि हिर' होननानै नाथाय बिथाङा गावनि हिन्जावखौ रानि बायदि आरो हिन्जावनि जि रागा बेखौ दमायनो हायैयाव बिथाङा दिनै MLA मिनिस्टार खालामनो थाखाय आगान सुरदों बेराफारसेथिं मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथाङा सासे BTR सिगनेटरि दुलाराय बर' फरायसा आफादाव गोलाव सम गावनि बेसेन गोनां समखौ होबाय रायजो राजाया बिजिरना नायथों गाबोन समफोर सेवलि महिलारि बिथाङा MLA मिनिस्टार जाबावबा खमसे खम सेवलि महिलारि बिथांनि एकाउन्टआ 200तानि खमाव जानाय नङा जुदि रायजो राजा बिथांमोना सेवलि महिलारिनि एकाउन्टआ 200ता 100ता जाथों होननानै जुदि सानोबा सेवलि महिलारि बिथाङा देरहाथों जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु रायजोआ धंस जागोन रायजोआ टटेलि फिनिश बर' रायजो राजानि जिथु संग्राममोन आन्दलनमोन मार्टियारफोरनि जिथु सुप्रिम सेक्रिफाइसमोन NDFBनि BLTनि आरो जेसेबां संग्रामि ग्रुपफोर दङ बे संग्रामि ग्रुपफोरनि जिथु भेलु बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि जा रिभलिउसन जिथु माने सोमावसारनायमोन टटेलि भेलुलेस जागोन बेखायनो दिनैनि तारिखआव जाति सिबिग्रा साफा सानै मानसि BPआवबो दङ बिथांमोनाबो गुसु मेलेमजों साननानै नायथों खनसेनि थाखाय बिथांमोनाबो साननानै नायथों सेवलि ब्रह्मखौ मा कारननि थाखाय दिनै MLA खालामनो नागिरदों सेवलि महिलारि जातियाव कन्ट्रिबिउसन गैया नालाय बिथांमोननि मुंखौ जों बारा गोसोआवबो थाया लरेन्स इस्लारि बिथांनि मुंखौ गोसोआव थागोन मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथांनि मुंखौ गोसोआव थागोन सोरबा सेवलि बसुमतारी ना महिलारि बे जोंनि थाखाय बाथ्रा जानो हाया मानोना जातियाव मोनबो कन्ट्रिबिउसन गैखाया थाखाजों थाखा नोंथांमोना नुदों माने बिथांनि गोदोनायाव जिथु सना आसरित जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरकार सालायबाय गोरिबा गोरिबानो थालांबाय दुखिया दुखियानो थालांबाय हाग्रामा महिलारिनि बिसिया 32 खान गारिनि मालिक 33 खान एकाउन्टनि मालिक आरोबा मा जाबावगोन रायजो राजाफ्रा सानदो आरो जुदि बेनि थाखायनो आन्दलन खालामनो गोनां जाबावोबा बा बेनि थाखायनो आन्दलन खालामदोंमोनबा हाग्रामा महिलारि बिथांनि फेमिलिखौ बिथांनि हिन्जावखौ जुदि क्ररपति खालामनोसो आन्दलन खालामदोंमोनबा जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया थेंक इउ